गोजोनथाव खौरां मोनस्नि हादरजों मिथिजानाय एबा मोनस्नि हादरजों मोजां मोनजानाय फेभारेट बाजाज कम्पानिनि मिरु बेखेवदों सान्तिपुराव। टू व्हीलर गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव आरो रंजाथाव। नोंथांमोननि सुजुग आरो सुबिदानि थाखाय चिरां जिल्लानि सान्तिपुर बाजाराव लानानै फैदों फुंखा एन्टारप्राइज टू व्हीलर बाजाज कम्पानिनि मोनसे गोदान श'रुम। बे श'रुमाव बाजाज कम्पानिनिफ्राय फोसावजानाय अफारखौ जाय बिजाथिफोरा बाइक बायनो गोसो बे बिजाथिफोरा खाबु लानो हागोन दिवाली धामाकानि अफार। बे अफारा 10 नभेम्बरनिफ्राय लानानै 30 नभेम्बरसिमहालागै सोलिबाय थागोन। नोंथाङा बाइक लानो एबा मोननो नाजादोंब्ला डाउन पेमेन्ट 10,999 होनानै बाइकखौ लानो हागोन। लोगोसे अफारनि मुङाव मोनफागोन केशबेक 1000 रां, डाबल हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल। लानायनि आवगाय 500 रांजोंनो बुकिं खालामनो हागोन। बाइक सालायनायनिबो खाबु मोननो हागोन। अदेबानि रांजों लोगोसे पेन कार्ड, आधार कार्ड आरो बेंक पासबुक फोरमानलाइफोरखौ लाबोफानानै नोंथाङा नोंथांनि लुबैनाय बायदि बाइकखौ लानानै थांनो हागोन। फोनांजाब खालामनो गाहायाव होनाय जानबुं नम्बराव कल खालामनो हागोन। जानबुं नम्बर 70991009995 नङाब्ला 9101598021 नम्बराव। नमस्कार सान्तिपुर बाजार रायजो राजा नोंथांमोन दिनै बाहाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज कम्पानिनि बे दखानखौ दिनै खुलिफैबाय। बे बाजाज कम्पानिनि बे दखाननि मालिकआ जाहैबाय आंनिनो फिसाला बिरखो बसुमतारी। बेहा दिनै सेरफांगुरियाव माने पार्मानेन्ट मोनसे दखान दंखायो। मासाव फ्राय बिदिनो 50तासो गारि फानो आरो जोंहा मासावहाय। दा दिनै नैबे मोनसे ब्रान्स जोंखौ कम्पानिया थिनबाय थादों। बेहाय जायगाया माने बेकवार्ड बहुद गोजान, थांनो फैनो गोजान जायो, जाहाथे रायजोआ सुबिदा मोनो बेनि थाखाय जों बाइक खुलिफैदों। बाहाय माने रायजोफ्रा माने बाजाज बाइक जायहा लानो गोसो गासिबो रोखोमनि बाइकखौ बाव मोनगोन आरोखि, गासिबो रोखोमनि। ओमफ्राय जाय लानो गोसो बावनो लानो हागोन। जेनेबा नों गोजानाव थाङोबा थांनाय फैनाय खरसानि खोथा दङ, थावबो खरसा जायो, दिनै बे खरसायाबो बाहाय सेभ जागोन आरोखि। आरो बे जायगायाव जोङो सार्भिसिंखौबो थाबैनो खालामनाय जागोन। आरो दा जोङो नैबे खुलिजेननायनिफ्राय फ्राय नैबे नभेम्बर मास जोबजासिम ओरैबायदि अफार होगोन माने मोनफ्रोमबो बाइकआव हेलमेट मोननै होगोन आरो थाव लिटारबा जों हरनाय जाहैगोन आरो मोनसे गिफ्ट मोनखागोन आरोखि लोगोआव बेजों लोगोसे। आरो मा होनो जायफ्रा केस बायो, केस फैसा बायोब्ला जों बेनो 1500 केसबेक हरनाय जाहैगोन आरो केस फैसा होनानै बायोब्ला। बे 1500खौ लनावबा होनाय जानाय नङा आरोखि। फाइनान्सआव लानायफोरा दा लायोब्ला माने मिनिमाम माने 11,000 फैसा होबानो गारि लांनो हागोन। माने गारि नायै गारि एसे बारा जानो हागौ आरोखि। आरो नों जेसेबां बारा डाउन पेमेन्ट होनो हायो नोंहा मासे मास किस्तिया माने बहुद खम जागोन आरोखि। बेनि थाखाय सान्तिपुर बाजार रायजो राजा नोंथांमोनखौ माने बयखौबो खावलायनाय जाहैबाय जाहाथे नोंथांमोनहा बे सुजुग सुबिदाखौ जायगायावनो लायो आरो बायफैयो आरो माने जाय बिगोमा बेखौबो जाहाथे मदद होयो। मोनसे फोसावबावनाय जोंहा बे नैबे दखानाव आरोखि गारि गोजाम जिखुनु बाइक जिखुनु कम्पानिनि जाया मानो जों बेखौ एक्सचेन्ज अफारबो होनाय जादों आरोखि। दा बाहाय एक्सचेन्ज खालामनानै जोंनि गारिखौबो लांनो हागोन आरोखि। जिखुनु बाइक स्कुटियानो जा मायानो जा जिखुनु कम्पानिनि बेखौ एक्सचेन्ज खालामनो हागोन। जायनाखि सालायनाय कन्डिसनाव दं गारिया बेखौ होनानै गोदान गारि लानो हागोन आरोखि। जोंना बे एक्सचेन्ज अफाराबो दं। एक्सचेन्जआ माने गारिखौ नायनानै बिलुखौ दिहुननाय जागोन। बे बिलु हिसाबै जों बिलुखौ दाननाय जाहैगोन। बेखौ नोंथाङा डाउन पेमेन्टआव होनो हागोन বা পইচাবো লাংদেরলাইবাवनो हागोन आरो। আচ্ছা, আজি আমাৰ শান্তিপুৰ বজাৰত এটা ৰাইজৰ কাৰণে ভাল এটা খবৰ। আমাৰ ইয়াতে আজি আমাৰ এজন ইয়াং আৰু এনাৰ্জেটিক ইমাৰ্জিং বিজনেছমেন মাননীয় ভাইটি আমাৰ ফুংখা বিৰখো বসুমতাৰী তেখেতে ফুংখা এণ্টাৰপ্ৰাইজ নামেদি আমাৰ বাজাজ কোম্পানীৰ যিটো টু হুইলাৰ শ্ব'ৰুম খুলিছে। এইটো আমাৰ কাৰণে শুভ এটা খবৰ। গতিকে আমাৰ এই অঞ্চলত ভিতৰীয়া অঞ্চল যিটো চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ নৰ্দাৰ্ণ পাৰ্ট
এই অঞ্চলত যে আমাৰ টু হুইলাৰ্ছৰ বাজাজ কোম্পানীয়ে শ্ব'ৰুম খুলিছে ইয়াতে গতিকে আমাৰ মানুহবিলাকে আমাৰ ৰাইজবিলাকে কোকৰাঝাৰ বঙাইগাঁও ইমান দূৰত নোযোৱাকৈ ওচৰতে যিকোনো মডেলৰ টু হুইলাৰ্ছ বাজাজ কোম্পানীৰ টু হুইলাৰ্ছ বাইক কিনিব পাৰিব গতিকে এই অঞ্চলে ইয়াতে যে মানে এই অঞ্চলত যে শ্ব'ৰুম খুলিছে আমাৰ কাৰণে খুব ভাল শান্তিপুৰ এটা বিজনেছ হিউব হ'বলৈ গৈ আছে গতিকে তেনেকৈ মানে শ্ব'ৰুম খোলাটো আমাৰ কাৰণে এটা মানে ষ্টেপ ডেভেলপমেণ্টৰ কিবা লক্ষণ গতিকে আমাৰ বীৰকু বসুমতাৰী ইয়াং এজন বিজনেছমেন আমি তাক মানে শুভেচ্ছা জনাইছোঁ যাতে তাৰ বিজনেছটো ভালকৈ চলে আৰু ভগৱানৰ আশীৰ্বাদত কোনো মানে বাধা বিঘিনি নোহোৱাকৈ বিজনেছটো ভালকৈ চলে এইটো মই কামনা কৰিছোঁ আৰু আমাৰ ৰাইজবিলাকক মই নমস্কাৰ যাচিছোঁ আপোনালোকে ইয়াতে আহি বাইকখন ল'ব পাৰিব যিকোনো মডেলত গতিকে থেংক ইউ টু এভৰিৱান থেংক ইউ